दा मोनसे दे रायजोफोर गिदिर खुंनो हायाब्लाबो नियमनि आन्था फिसालानि बार्थडेखौ खुंनो मोननानै गोजोननाय मोनबाय जासाबला बायदो आरो हाबाब ददे नायै बेदरै इसेबां आलो आलो जाहोबाय माखौथो गाज्रि मोनबावनांगौ आरो मोनसे खोथायानो जाबाय गामि गंसेयैनो मोखां नायलायलाय जानो मोनबाय जोबोद गोजोननाय मोनथारबाय बे समावनो मोनसे खोथा मोनथिहोनो नागिरो गासै नायगिरिफोरनिसिम औ जोबोद दुखुनांथाव मैयानि दिनाव उर्ला पुतला चेनेलनि नायगिरि साफ्रोमबो फेमिलियानो जानांगौ भिडिअखौ नेबाय थादोंमोन निश्चय नेदों गासैबो लोगोफोर मैयानि दिनाव मानो भिडिअ लाबोनो हायासै आं खोन्थागासिनो जाहोनखौ मैयानि दिनाव आं भिडिअखौबो बानायदों आरो आपल'डबो होदों नाथाय गेजेर ससेयाव आपल'ड जाखानायानो जोबहांहांआनो केन्सेल जानानै होफिनबाय नालाय दा एमबि जोबनानै होबाय आरोना एमबि जोबना होनायखायनो जों भिडिअखौ आपल'ड होनो हायासै आरो गासैबो मिथिखायो जे एमबि जोबबा ओरै 12टानि उनावसो गोदान जाफिनो होननानै दा बिनि थाखायनो होनो हायासै आरोना मैया एमबि जोबनायनि थाखायनो भिडिअ जाखानायखौनो जोङो होनो मोनासै नाथाय मैयानि भिडिअखौ नोंथांमोना नायहैनो हागोन दिनै फुङावनो होनाय जादों जायफोरा मैयानि भिडिअखौ नायाखै थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन आरोना औ थांनानै नायहै मैयानि भिडिअखौ दिनै फुङाव होनाय जादों आरो जुदि नोंथांमोना मैयानि भिडिअखौ नायाब्ला जायफोरा दिनै नायदों दिनैनिखौ बिसोरो सानगोन काहानिया माबा बारस'बाय होननानै माबा मोनसे थालांनाय मोनगोन मैयानि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं थांनानै नोंथांमोना नायहै मैयानिखौ नाय आरो दिनैनिखौ नाय अब्लासो नोंथांमोना काहानिखौ बुजिलांनो हागोन आरो भिडिअ नायनायनि इन्टारेस्टखौ नोंथांमोना मोननो हागोन जुदि मैयानिखौ नायालासिनो दिनै नायदोंब्ला हाब काहानिया गेजेर ससेयाव माबा मोनसे थाबाय बा माबा मोनसे गैया बारहैनाय बायदि मोनगोन आरोना बेनिखायनो नोंथांमोना थांनानै नायहै मैयानिखौ दिनै फुङाव होनाय जादों बेखौ नायदो आरो जों दिनैनिखौ नायदो अब्ला नोंथांमोना मोजाङैनो बुजिलांनो हागोन काहानिया माबोरै मा जाबोगासिनो आरो मा जालांगोन दे थांनानै नायहैदो दाउखा मानोथो लिंहरदों बिसोरो मालाय जोंजों जाफायानो मालाय सोरांस्रिनि हौवा नोंनि हौवा आंनि हौवा मालाय बिसोरो ज' जायोनो बाहेराव जोंजों जाफायानो मालाय जागासिनोसो दां बिसोरो लिंहर नङा जोंहा हिन्जावफोर ज' जागोन बाहेराव जागोन होननानै दा जायालासिनो मोनजायालासिनो थायोब्लालाय ओरैनोबा जोंहा न'आव दिनै ओंखाम संखाया बेयावनो जागोन होननानैसो फैदों ददेहाय गासिबो जाफैदों जोंहा जोमैल'सो फैनाय जायासै जोमैनि थाखाय बेदर ओंखाम नांगौमोन आङो हरगोन ना फैयै मानसिफोरनोलाय मानोसै जायफोरा फैदों बे मोनजागोन आरो फैयैफोरा थागोन मोजां नङाहाय बेफोरबायदि रुला खर' गिदिर जायो जानो गोसोबा फैनानै जाफैखानांगौ बुरै मांग्रांग्रां बिनो लांना हैलायलायनांगौ आरो देलाय दे जाग्रो रायजा फैनायफोरा बेसेबां जायो जाग्रोथों आग्लायबालाय मोनलांगोन आरो मानोथो फैयासै बेलाय स्पेसियेल लिंना जाहोनांगौ ना माथो बेखौलाय फैयै मानसिफोरनो हरनाङा मानिबा महारानि बियो नांगौबा जोंनो जाजोबगोन जोंनोनो बेदरा थोखायाखै ओरैनोबा फैगौ मोनदां फैनायालाय बेबो मानसियानो बहा थाखो जों फैनायसेयाव नुवासैनो आइलाय बे गोदोना गोलावनो बेदरखौ दरब्रैल' होनाय आबौ मा बुंनाय जादों बे लासिंसिंनो हामगौ बिदि बुंनो उन्दैनो माथो बिनि खुगाया खम नंथारालाय मा नांनायनिथो बिनोलाय बेदरखौलाय दरब्रैल' होनांगौ जाखो मा खोथा बुंनाय जाखो बेलाय जानोबो मा बुंनाय जादों बियो नों बिराद सयतान जाबाय माथो बाबा सयतान मोनथारलाय आङो बिबा आंनो फैसाखौ 40 थाखाल' होदोंबा आरो 40 थाखानिलाय मा बेदर मोनजानो बेलाय 40 थाखानि दरब्रैल'सो मोनजागोन बेबो अमा बेदरबासो आजिखालि अमा बेदरा सेरसे बेसेबां दाम जाखो मिथियानो मानसिफोरा फवासेयावनो माथो 90 थाखा 100 थाखा लायो होमब्ला दरसेयाव बियो 10 थाखानिल' होमबा 40 थाखानि बेसेबां मोनजागोन दरब्रैल'सो मोनजागोन आयु फैसा होनाय समावबो फैसाखौ नायनानै बिदि बुंथारदोंमोन आरो दाबो बुंथारबाय आरो नोङो बेसेबांथो नांगौमोन नोंनोलाय दे दाहाय ओंखाम जाखांना नोंनो 10 थाखा गांसे होबावनोसै आङो 50 थाखा जागोन दा 50 थाखानिलाय फवासे बेदर मोनखायो बयलारखौ बयलारखौसो मोनो दा 50 थाखानि बयलारालाय मा सयाबिन बायदिसो गोथावा नङा जोंनालाय अमा बेदरा बेसेबां दाम मोनथिया नोङो जियानो जाया देग्लाय थांबाय रावबोथ' मोजां गिफ्ट होखायाखै फैगोन बोसोरावबा हले नायबाय था 500नि गाहायाव रावबो फैसा होनो मोना आंनो मिथिखा बुंखादों आङो नङाब्ला नोंसोर बार्थडेखौनो जाहोआ
माहाय आबौ अखोरां नों उन्दै मानसिसो उन्दै मानसिया एसेबां खोथा बुंनो मोनाथ' मानसिफोरा गाज्रि होननानै बुङो उन्दैया उन्दै बायदिनो थानांगौ फैसा मोननो थाखायल'सो रावबो बार्थडे खुङाना आं जेबो मिथिया आइ आफायालाय जोंना मोनसे खोथा दङमोन आफाजों ए मेगन गैया नोंहा फिफायाबो दङ नै बादों आं फिखौ मोनसे बादों आं नोंफाखौ नै इसाय नों ओंखाम जाला नामा जों दा जागोन दे नोंसोर जाग्रो थोद नोंसोरजों जेबो जाथारालै आबैसा थौ जोंहा आफाखौ नागिरलांसै थौदो गाज्रि दा मोनसे दे लावगि गथ' मानसि बिसोरलाय आरो मा बुङा गथ' मानसिनि खोथाखौ लानानै जों बिमा बिफाखौ गाज्रि दा मोनसै दे जादो गाज्रि मोना दे गथ' मानसि आंबो बुजिगौ आं जाखांबायहाय आं उथिग्रोनोसै दे उथिदो दे जाखांबायबालाय उथिदो जोंबो जाखांखाबाय नै जोंबो उथिनोसै दे होमबालाय आं आखाइ सुहैनोसै ओमफ्रायनोलै बोथोरा बिराद थान्दा जामारबायना गाबोन सबनिनो डिसेम्बर सफैलाय लांबाय थान्दायाथ' जाखासिगोन ना नोंहा दिनैसो थान्दाखौ मोजाङैनो थर मोन्दों आरो मानि मारबाय दे देग्लाय सान्दुंखौ बिराद खस्थ' होबायलै देग्लाय बा गरमा अयथासारथारमोनलै थान्दा बोथोर सफैलाय लांबाय गरम बोथोरखौ बुखिनो देग्लाय बारा गरम मारमोनलै ना बोथोरा अफार गरम अन्य बोसोरफोरनिफ्राय बे बोसोरावनो बांसिनमोनलै गरमा आफालै आं नोंजों मोनसे खोथा रायलायगौमोनलै मा जाखो आफा आफालै आंनिथ' बार्थडे नंगौ खोथाया खिन्थु बार्थडेनि नामाव आं मोनसे प्रग्राम खालामनो नागिरदोंमोन आरोना आं हारसिं नङा आरो आब' हिसाबो दङ जों माबा मोनसे बादायलायनाय लानो नागिरदोंमोन जेरै सोरहा मा टेलेन्ट दं आरोना सोरबा खननो गोरोङा खनथों सोरबा रोजाबनो गोरोङा रोजाबथों सोरबा गाबनो गोरोङा गाबथों सोरबा मिनिनो गोरोङा मिनिथों जाय जि हायो मोनसे कम्पिटिसन लानो नागिरदोंमोन आरो आंनि बे बार्थडेयाव जोंहानि न'आवनो आरो नों मा बुङो होगोन ना होआ आफा खालामनो अ बेथ' जोबोद मोजांनिसो बाथ्रा खालामजागोन आं बेयाव सापर्ट दङ मोजां जागोन जानो आफा बिदि खालामनाया ओमफ्राय नोम्मायालाय माथो बुंदों थै आफा माबा मोनसे खालामनो नागिरबा मानो खालि नोम्मानाव सों नोम्माया मा बुंदों नोम्मायासो मिथिगौ मानो बिदि बुङोब्रा बिमायाल' जोनोम होआखै आफा नोंबो जोनोम होदोंथ' गासै खोथाखौबो माबा मोनसे खालामनो नागिरबा माबा मोनसे बुंनो नागिरबा खालि आयौसों खालि आइयाल' मिथियो नामा नों मिथिया नामा आंनिफ्रायलाय अके दा नोम्मानिबो पारमिसन नांगोन ना आफा नोम्माया मा बुङो नोम्माया बानाय होनना बुङोबाथाय बानायहैदो जाव माबायदि फिफाब्रा मालायफोरनि फिफाफ्रा बिदि नङा नोंनिया खालि नोम्मानाव सों होद बांद्राय हिनजावनि सथा जालाय बा फिसा सानै बिराद खोथा बुंनो रोङो माथोलै बिलाय खम मोनदों बिखौ दे जि गोसो जादों बानायहैथां थेंकिउ जोबोद गोसोनिफ्राय थेंकिउ आफा खालामनो होनायनि थाखाय दानि गथ'फोर आयौ उदै सिंनिफ्रायल' ओंखारबोनो नांगौ रोंखाजोबखायो सोरखौ मा बुंनो सोरखौ मा फोरोंनो देनजारलै दानि जुगनि गथ'फोरा थौ मा खालामनो नागिरदों फिसाफ्रा जोंबो थांना नायहैनि एसेसो बाहागो लाहैफानि औ जों बिमा बिफाफ्रा गथ'फोरजों बेफोरबायदि सापर्ट होफानांगौ थौ नायहैनि मा खालामनो नागिरदों बिसोरबा आया बिसोरलाय बहा थांखो मा खालामनो नागिरदों ओमफ्राय गावसोरनो फैला दाबो बा मानसिफ्रा माथो जोंनिख्रुइ सिगां रेडि जानानै दंजोबो गिबियावनो बेयाव जथुम जानाय साफ्रोम उरला गामिनि आंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आनै आमाय आबै आबौ आरो लोगोसे आदै मादै बेयाव ज' जाफैनायनि थाखाय आंनिफ्राय आरो जोंहा फंबाय अखोरांनिफ्राय लानानै साफ्रोमनोबो अननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय बेयाव गासैबो जमा जानायफोरा माबा मोनसे नङा माबा मोनसे जोंजों लोगोसे बाहागो लाफागोन ना लाफैया मा सानो नोंथांमोना थेंकिउ जोंजों लोगोसे गासैबो बाहागो लानो ओंखारनायनि थाखाय आरो जोंनि गोसो बायदि मावफुंहोनायनि थाखाय साफ्रोमनिसिमबो थेंकिउ जोङो बेयाव थानाय साफ्रोमनोबो दान्दिसे सम होगोन बेयाव नोंथांमोना जाय जेरै हायो जायहा जि टेलेन्ट दङ बेखौनो बाहायनो हागोन सोरबा हिन्जाव गोदाननि गाबनाय खनहोनो हागोन सोरबा हौवा गोदाननि गाबनाय सोरबा गान खननो हागोन सोरबा मोसानो हागोन सोरबा लाभ स्ट'रिफोर खोन्थानो हागोन माने जाय जेरै हायो आरो नोंथांमोना बाहागो लाब्लानो जाबाय बेयाव फार्स्ट सेकेन्ड थार्ड थांनायनि जोङो बान्था होगोन गासैबो नाजावनो रेडि जादों
बेनो आंनि मोजां खाबु। आंथ' इसाखौ थगायदोंमोन ना, नोंनि हौवा रोना थैबाय होननानै। थैयाफ्रा मा आं मालायखौ थगायनानै ओरैनो दुखु जाहोबाय। बेयावनो बिमा बिफाया आंखौ मोजां सान गाज्रि सान दुखुमोन दामोन। बे समावनो सम आं थारलायै खोन्थानानै लाथारनोसै जे इसा नोंनि हौवाया थैयाखै, आं थगायदोंसो होननानै। आंनि फिसा हौवा सानैयाथ' आंनि बुजायनाय बानजायनायफोरखौ मालाबाबो लाखानाय नंला। बे फिसौफोरनि रंजानाय दिनावनो सानसावनो सान्स फिसाफोरखौ गोसो सोलायनायनि ओरैबायदि बाथ्रा बुंगोन आं। गासैबो बाहागो लागोन आरो बान्थाबो मोनगोननो। आं मोजां दोंसे गान खनगोन। आंलाय मा खालामनांगौ जाखो बेयावलाय? बाहागोखौथ' लागोन होननानै बुंबाय आरो फार्स्ट सेकेन्ड थार्ड थांनायनि खोथाथार। जियानो जाया जोमैनि सोमोन्दैनो बुंगोन आं। जोमैयारि सासे दायनि। आंलाय मा खालामनांगौ जाखो? जियानो जाया गान दोंसे खननानै होनोसै। गासैबो मालाय मोनसे मोनसे बाहागो लागोन होननानै सानबाय बे। दालाय आं मा खालामनांगौ? जियानो जाया हिन्जाव गोदाननि गाननाय रुलखौनो होनोसै आं। आंलाय मा खालामनांगौ जाखो? जियानो जाया गान दोंसे खनना होनोसै। आं दिनै हौवाफोरनि आखल केरेक्टारखौ दिन्थिगोन। हौवा मानसिफोरा टाइम मथे ओंखाम मोनजाब्ला माबायदि रागा जोङो दिन्थिगोन आं दिनै। आंखौथ' गासैबो गोसोम होननानै बुङो। गोसोम मानसिया गोसोम होननानै बुंजाबाय थायोब्ला माबायदि गिखार नाङो बेखौ दिनै सुबुंफोरनो मोनथिहोगोन आं।